थांखो बेबा ओइ बिहामजो मा जाखो आफा मा जाखो आफा नै बिहामजो आंनि नामनि लाइजाम सफैदों नायसाय माबा गोजोन बसुमतारिनो आफा गोजोनबाथ' जोंनि फिसासो जागोन जोंनिसो फिसा आयै फिसा देलाय फरायनायसाय नोंथ' फरायनो रोंखागौ दा मानो रोङा जानांगौ दे फरायदो दे माबा आफा इंराजिनिसो लिरनाय सिलिमालानि आथिं बायदि ब्रे ब्रेथार मा नोंलाय इंराजि रोंखागौ दा औ दे फरायदो दे इउ स्टिक स्टिक स सा थाब थाब मा होननाय जादों बुजिदों नोङो बर'निबो होन खोन्थादो ना गिबि गिबियावनो नोंनि लावथिखौ खुलुमग्रोनाय बावहरनाय थाबाय आफा हाय हाय हेल' हेल' एस एस प्लिज स्टिक्स हाब थाब थाब इन्जिनियार नोंनि लावथिया दिनै आंनि बिखुङाव गोग्लैयामोनब्ला आं दिनै इन्जिनियार जानो हानाय नङामोन आफा मन्दिर मन्दिर गड गड प्लिज काम नों आंनि गोसो सिङाव थानाय इसोर आफा जेब्लाबो नोंखौनो खुलुमो आं नैबे ससेखौ गाबनानैसो लिरदों आफा बेखौ गाबनानैसो लिरदों फंबाया चाइना ह आमेरिका फ जापान द So getting this time, I am बैसागु फ आं चाइना आमेरिका जापान जेरावबो थाङै थाङै बिराद मेंबाय आफा आयै आं बैसागुआव थांगोन नै बे ससेयानो फैदों आफानि लावथिया आदानाव गोग्लैनाय मोनब्ला डक्टर जागौमोन गोग्लैनाय मोनब्ला नमस्ते मादार फादार नै आफा नैबाव फन नाम्बारबो दङ फना बुना होदो आइसा Halo? Dakar Servicing Center? Yes, Martul, Greece. Salarens. मा इंराजि बुंहरलाबायखो नोंनिनो पासां फिसा Apa? Apalay? Ang nunggu? Soalnya saya tadi masih pun order susah nemen. Enggak ada Inggris refleknya apa? नोङो लण्डन आमेरिकान जार्मान जापान थांनानै जोबोद खस्थ' मोनबाय माबार फैदो न'आव फैफिनदो नों जोबोद खस्थ' मोनथारबाय नों न'आव थाबैनो फैफिनथारदो बिहामजो लेखा गोरों लाबोफादो फिसा Oh apa? Nagi-nagi langgan apa? ayah apa biasa nanti pergi apa biasa nanti pergi Bini geser-geser phone organ deh. Freitag,